बेलाइखा हामबाय दिनै 12 तारिख फेब्रुआरी 2020 जों IPFT नि बेदागिउड IPFT नि सेंट्रल कमिटी नि मीटिंग जों खालायजाखा रसनि खुमुलुंनि नारवाई कम्युनिटी हॉल हायकबा कॉन्फ्रेंस हॉल दिनैनि मीटिंगो सिनि Honorable Youth IPFT ni President Barang Menang sini Dhananjay Tripura Bersapai Malia Ayang abini district haga boni division kabang ma program ni karonai haipuna sini tinini meeting ni sabapati Barang Menang sini Youth IPFT ni President Vice President Barang Menang sini Da Raju Dev Burma ni President Chairman Shiva Samtini meeting Klajaka Senior meeting of Youth IPFT ni AGS ni Prakash Dev Burma the Youth IPFT ni AGS ni Da Pusrai Dev Burma the Youth IPFT ni Central Committee ni maximum leaders no Bhai Sopaika the Kok Bosalaika Tini some decision Haikabasini je program je meeting ni agenda angka 2020 ni जे Youth IPFT नि फाउंडेशन डे 16 तारिख फेब्रुआरी वो जों खालायनानै थाङै दङ आबोनि बागै दाग्लायनि सिनि Youth IPFT नि फाउंडेशन डे लाइ थांजा गोबांमा बिसिनि स्लाइ दाग्लायनिबो सोंते एसे जुदा थायै जों सेलिब्रेशन खालायनाय Youth IPFT नि जे मोटो तै जे Youth IPFT नि नाहरमं Aba IPFT ni brotherhood organization ni ongino जों लाइ थांनाय गोबांमा बिसिबो जों स्ट्रागल खालायफैया एडिशना तुये कताल हास्ते टिप्रालेन्स नामनानि हेकबा सेपारेट स्टेट टिप्रालेन्स नामनानि स्लोगानो सिनि स्लोगान दंगो स्ट्रागल फॉर न्यू सेपारेट स्टेट टिप्रालेन्ड अ स्लोगानो तुयनो ताकलाय बाहायनो जों 2020 नि Youth IPFT नि फाउंडेशन डे आव जों खुमुलुंनि डिविजन नि बिसिङाव सिनि नुवाई कम्युनिटी हॉल जों तागलाय खालायनाय तेसिनि अ प्रोग्रामाव सिनि रेस्पेक्टेड पार्टी नि सुप्रीमो हेकबा IPFT नि प्रेसिडेंट सिनि बरं मनang सार NC देव बर्मा बो फैनाय तै IPFT नि Tangfang हायकबा जनरल सेक्रेटारी हायकबा सिनि ट्राइबल वेलफेयर टे फरेस्ट डिपार्टमेंट नि बो मिनिस्टर सिनि बरं मनang सार मेबर कुमा जमातियाव फैनाय तै IPFT नि गोबांमा सेंट्रल कमिटी नि लीडर्स एडवाइजरी बोर्ड कमिटी नि लीडर्स तै ऑफिस बियर अमा हायक्लाय जों जतननो इनविटेशन खालायजाखा अबनो कारिबो IPFT नि जत ब्रदरहुड ऑर्गेनाइजेशन जे तंगमानि IWFT आतिशा तिफ्रा फानक्राक बदल तै अन्नना एम्प्लॉय ऑर्गेनाइजेशन जे तंगनाय बरकनोबो जों इनविटेशन खालायया तैजिनि प्राय 33 डिविजन कमिटी दङ सिनि Youth IPFT नि ए 33 डिविजन कमिटी नि जत डिविजन कमिटी नि लीडर्स बो फाइनाय तै डिविजन नि जत रीजनल कमिटी हेकबा डिविजन नि बिसिङा सिनि लीडर्स दंनाय बरकबो सफायफैनाय तै Youth IPFT नि सिनि स्टेट कमिटी हेकबा सेंट्रल कमिटी नि जत लीडर बो फाइनाय बना करिबो सिनि Youth IPFT नि फाउंडेशन डे सेलिब्रेशन क्लाइम नानि थाङै दंमानि बिसिङो कायसा कक्तुम काहाम सिनि Youth IPFT नि गोबांमा लीडर्स जरावा पद्रिफोर खालायै लामा करनाय बरकनोबो जों इनविटेशन खालायजा ते बरक बाहायनो तेइसा जोंबाय बाक्सानो गदाल फायनाय ते बनो कारिबो तिफ्रा हास्तेबा गोबांमा थोमकरं बदल तंनायरनि बिसिङावबो मैक्सिमम सिनि Youth IPFT नि फाउंडेशन डे आव फाइ पार्टिसिपेट खालायफैनाय ते जोंबाय गोरोङैनो सामों तांनायनि बागै बरक वान सब्लाय दंगो आबनो जों बरकनो खा काहामबायनो लामसकनाय ते वेलकाम जानांनाय जे Youth IPFT नि फाउंडेशन डे नि प्रोग्रामाव
ang on behalf ongoi UDIPFT ni tangphang haikaba general secretary ongoi ang Tripura haste ni joto lukurokno no kobongnai sini o UDIPFT ni foundation day ni bisingti haikaba celebration day ni bisingti khlaioi jong joto lukurokni thanibo no kobong mungnargo sini o program o phaioi manjak khaina ni bagai te o program na naithogrina ni bagai te a program ni bisingti khlaioi sini beskang ni thinang ni lama haikaba sini Tripura ni diman no jong teibo kusugot disai mana ni bagai sikla ni fan jong haina hai lukurokni thanibo jong kobong mungnargo kaisa sikla hangkang kai bini IPFT ni bisingo jong tini amono poriskar babe jong khlaiman kha je youth ni fan haikaba jubok ni fan abo chini dopha yok sokna ni bagai haikaba chini dopha buibai satok jagai tongmani yakni yokna ni bagai UDIPFT ni masbi bini responsibility nango haikaba sikla rokni daitto tongo ba sikla rokni fan tini jongnuka thangnai bidan sabhawa je Tripura o 25 ta bossor CPIM tongnai no jong tini Tripura hasteni hoite je 20 ta seat Tripura sane ST reserve seat tongmani je assembly seat abono jong borokno অন্তত বিদায় খাইরি মানখা আবো সাবনি অবদান হংকাই जों नुगो तिनी मैक्सिमम Tripura सिक्ला रखनि अवदान आबनि बागै चिनि सिक्लानि फाननो चिनि सिक्लानि नाहरमुंनो चिनि सिक्लानि जे इमांनो जों आबना मुख थांखाय लाङै थांनानि बागै चिनि जे प्रोग्राम जों यागनाखा आबना जों बसकांगो जेकुनु प्रमेस जों आबना सक्सेस खायनानि बागै तिनी जों ज सेंट्रल कमिटी UDIPFT नि अंगै जों कक जाबलायखा आबनि बागै तिनी जरातै असगनो जों बसकांगो न जतननो फाइनानि बागै जतननो सिनि अ पान्डाव फाइ माजाकनानि बागै आं जत लुकुरकनानो कबगैनो तिनिनि कक साख्लायमानि हेकबा तिनिनि अचिनि कक कचारमानि न आं असगनो जतननो हामबाय UDIPFT आइब्लकथों Tripura दाक्तिमानथों 12.5 लक्ष दफा दाक्तनो फेवजाक्थों हामबाय जत चिनि Tripuraबासी Tripura सा ताइ सिक्ला बेलेगनो ताइ आनि सिक्ला जुबरनो हामबाय जानांगौ ताइ खुलुमनाय फारो ताइ जबनि सिबाय जों बसकांगो चिनि थासिंनो जों जनरल सेक्रेटारि साइथांखा बसकां 16 तारिख जों युथ फाउंडेशन दे पालायनो थांदोंगो अ जागा तै न प्रग्राम तै जों मावनो मेसेज नाम जों जे चिनि सिक्लानि कर्तव्य दंमोनि बा दायित्व दंमोनि जों मावनो पुरा परन माखायनाय ताइ चिनि बांग्राव जे बारजा दंमोन जों तेब कराखै फुंना बागै तेब काहांगो खायना बागै जों पान्डाव जतनो आगमन खायो मानजा खायदि ताइ जत सिक्लानो आं मेसेज नाम जों जानजा दायित्वनो जों सिगांके चिनि अ हा चिनि अ पंथे पारा जों जे अ हा सागाव तंतनाय र बुनि यागनि थेका यगनान थनि जे बाबेके लामा फुजों नांगौ आमदारि फाट फुजोगान होननाय दं थाने आंखौ कसारो ताइ अ फाउंडेशन देनि बिसिंतै जों अमो फुंना नायो जों जे बुनि तला तंलिया चिनि जुबो संगठन दाफान करा दङ ताइ जों सारा Tripura सानि बागैनाय जों बसकांगो जे लांमानाखौ लांमारनो नांगौ आ जे स्लोगान दैनाय जों दिना IPFT नि काउन्सिल सुमुय राजनीति लामा हिम दङनो जों गाहामखौ बैकेतलांनाय अबो जों नं थानि ककसारो ताइ पाइथागो आं अम कायसा साख्लायनो मुसङो जों अ प्रग्राम नितै चिनि दाल बिदाल चिनि बुइबे थंजाक दंनाय बा बुइबे फेमल जगै चिनि गाहाम लिडार दिनै बा चिनि जुब संगठन बिसिंगो गाहाम जे चला सिक्ला सामुखाय दंनाय लिडार नेतृत्व रिमानाय र आं तिरंनो जे बुल ब्रान्ति अ लामा खेलाय दंनो जों कासना दिगि खालामनाय ताइ अ प्रग्राम बिसिंदै जों बरनो चिनि या फाव तुबिनाय जों बायबाक्सा या पेर कायसा सेरउइ बांरा कायसा के हिमरउइनाय जों बरनो कायसा Tripura लेनि सिबाय बा Tripura सानि सिबाय सनामना थानाय हमसना ककसारै ताइ साहायनो हाय सारा Tripura नि जत चला सिक्ला रङ आनि हांजमु ताइ आनि खुरुंयाफोरै दिन चिनि अ जे ककसार मु जों बरनो